हेलो लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो नारजि फुलखौहाय रिपटिं खालामगोन, टाबआवहाय गायस्लायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। बिनि सिगां आंनि बारिनि बिबारफोरखौहाय एसे नायनानै लाग्रोदो। नैबेलाय गुलाबखौहाय आङो येल्ल' कालारनि लाबोदों। ओमफ्राय नैबे क्रिसान्थिमाम, बेखौबो आङो मोननै कालारनि लाबोदों, पिंक आरो येल्ल'। ओमफ्राय लोगोफोर, आंना गुलाबाहाय समायना बारबाय, बेखौहाय आङो थफिनायावनो लाबोदोंमोन। ओमफ्राय नैबे जावैनायाहाय लाइ। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंनि नारजि बिबाराबो बिराद मोजाङैनो बारबाय, मेरिगल्डआहाय। ओमफ्रायहाय डाइनटासखौबो मोननै कालारनि लाबोदों आङो। ओमफ्रायहाय आङो लोगोफोर नै 10 दिननि उनावहाय भिडिअ खालामफिनबाय। नैबेलाय आंना कसमस बिबाराहाय बारहांबाय, बिराद समायना लोगोफोर। टाबआव गायदोंमोन आङो बेखौहाय। ओमफ्रायहाय नै गोमो कालारनि गुलाबाहाय एसे फुरलाला जालांबाय, सिरिनो लाबाय। ओमफ्राय डाइनटासआबो रानबाय, नैबेलाय बेगर जाहांबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेलाय आंना मेरिगल्डआहाय बिराद मोजाङैनो बारफुजोब्बाय। ओमफ्रायहाय नै क्रिसान्थिमामाबो ओरैबायदि मोजां बारखाबाय, बिराद समायना नुबाय लोगोफोर। मोननैखौबो बिराद मोजाङैनो गावदां बारबाय बियो। ओमफ्रायहाय नैबेयो लाइखौहाय आङो सालाद जानो थाखाय फोनानै लादोंमोन, एसे देरबाय बेबो। नैबेहाय मुला, नैबे सामब्राम। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबे नारजि फुलखौहाय आङो काटिं खालामनानै गायनायमोन, बिजौ हास'नानै। बेबो बिराद मोजाङैनो थफिबाय। नैबेलाय एसे बुरजायैनो थफिदों आरोना। बिफाङाबो बिराद मोजाङैनो ग्रथ जादों। नैबेहाय कसमस बिबार, आं जोबोद मोजां मोनो बेखौहाय, बिराद मोजाङैनो बारबाय। ओमफ्रायहाय नैबेयो बारखांबाय, बेखौहाय आङो बेगरखौ जोलै दोननोसै। नैबेलाय नैबे फारसेयावबो बिराद मोजाङैनो बारदों लोगोफोर। नै जोबोद समायना नुदों, बिराद मोजाङैनो बारदों लोगोफोर। नैबेनो लोगोफोर रिपटिं खालामनो लानाय मेरिगल्डआहाय बिराद मोजाङैनो बारदों। बिखौहाय दिनै आङो टाबआव गायनानै होगोन। नैबेलाय मेरुन कालारनि आरोना। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बेखौहाय बाजारनिफ्रायनो लाबोदोंमोन। नै बिराद मोजाङैनो थफिजोब्बाय, 20 रुपिसनि लाबोदोंमोन आरोना, मुथा मोनथाम। नैबेलाय बिराद मोजाङैनो थफिजोब्बाय। आङो बेखौहाय बारिनि हायावनो गायनानै दोनफैदों। ओमफ्रायहाय नै फारसेथिंजायनाबो बिराद मोजाङैनो थफिबाय। दा आङो बेखौ टाबआवहाय गायना होनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो टाबआवहाय एसे हासार मिलायनानै लाबाय। नैबेलाय बिबारा, बेखौनो गायगोन आङो। ओमफ्रायहाय जोबोद समायो लोगोफोर टाबआव गायोब्ला बिबारखौहाय। नोंथांमोनहाबो गायनानै लादो बेबायदिनो। बिबारखौहाय गायखांबाय आङो, दै एसे लुनानै होबाय। बेनि उनावहाय आङो सायायाव सानसेनि थाखाय दोनहैनोसै। बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो।
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। थेंक इउ।